हेलो लोगोफोर बे समाव नोंथांमोननो माखासे आपडेट लानानै फैदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरोना अब्लानो नोंथांमोना मा जाथाय जागासिनो दं दासान्दि आरो जोंनि राजखान्थिनि आबहावाया माबायदि नोंथांमोना बुजि मोनगोन आरोना जोंनि बर'नि गेजेरावथ' जोबोद दुंहाव दा आबहावाया राजखान्थिखौ लानानै बेजों लोगोसे सुइडेननि सासे हिनजावसा इउटुबार बाइकजों मटर ब्लगार खोमा बिथाङा ट्राकजों उनथिंहाय सौदावदों आरोना बाइकआ फुरा सिङाव हाबनानै थादों नोंथांमोना नायनो हागोन भिडिअखौ बिनि उनावहाय नोंथांमोना नुनो मोनगोन रौता बियाबाव डक्टर नीरज स्वर्गियारिनि बियाबावहाय बिनिनो मावथिफ्रा 40सा गुगाबाय बेजोंनो लोगोसे 400सासो बिसोरो आरोबाव गुबुन हान्जायाव जयेन लागोन होननानै जों खोनानो मोन्दों 40सा गाखोनायनि उनाव आरोना बेबायदि गोबाङा गुबुन हान्जायाव हाबसिगोन बेखौ खोनानो मोन्दों अब्ला UPPLहा डक्टर नीरज स्वर्गियारिहा रौता बियाबावहा जोबोद गिदिर खहा बेखौ जों मिथि मोन्दों आरो फैगौ बिसायख'थियाव बेसेबां गोहोम गोलैगोन गाज्रि UPPLआ बे ओनसोलाव दा नुथायफोरखौ नुनानै नोंथांमोना बुजि मोनगोन आरोना थ' भिडिअखौ नायलांदो अब्ला नोंथांमोना जोबजासिम नाय अब्लानो बुजि मोनगोन आरोना बेजों लोगोसे बिस्वजित दैमारिया होनदों खौसेथि जानायनि बेलायाव सावरायज्लायदोंमोन नाथाय लास्ट जोबथारनायाव मा जानानै थाखो नोंथाङा भिडिअखौ नायलांब्लानो बुजिसिगोन आरो नायलांदो नोंथांमोना भिडिअखौ स्टैंड इसका कर दे ना खुला रही ये आस्ता आस्ता आगे हमरा गाड़ी पकड़े दीजिए गाड़ी आगे लो ये हमरा पकड़े बड़ा पकड़िएगा गाड़ी रो पहले सीधा करो गाड़ी के इसको निकाल दो ऐसे पर रखिए बोलिए इसको निकाल देंगे আজি আমি পদত্যাগ কৰিলোঁ UPPL দলৰ ৰৌতা ব্লক সমিতিৰ মই উপসভাপতি মোৰ লগত বিভিন্ন পদবীত উপবিষ্ট দলীয় কৰ্মকৰ্তা মিলি প্ৰায় 33জন মানুহে আজি আমি লগতে আমাৰ যোৱা নিৰ্বাচনৰ এজন প্ৰাৰ্থী হৈছিল বিগত সময়ত তেখেতৰ ৰিজাইনেশ্যন কৰিছে আজি গজেন হানেৰি আৰু VCDC চেয়াৰমেনো আছে আমাৰ লগত আৰু বিভিন্ন পদবীত দায়িত্বত থকা বিষয়বোৰ আছে এই সকলো মিলি আমি পদত্যাগ কৰিলোঁ UPPL দলৰ আমাৰ যিটো কাৰ্যপন্থা চলাতে যিটো সিস্টেমত থাকিব লাগে সেই সিস্টেমত আমি দেখা নাই আমি নিজে ভুক্তভোগী তাৰ কাৰণে আমি পদত্যাগ কৰিছোঁ আজি 33 জনে কৰিছোঁ কি চিন্তা কৰিছোঁ এইটো আমি 2-4 দিনৰ ভিতৰত সিদ্ধান্ত ল'ম অচিৰে আমি কোনো এটা দলত যোগদান কৰিম যেটোকে আমি ৰাইজৰ স্বাৰ্থত আমি ৰাইজৰ উদ্দেশ্যলৈ আমি যেটো কাম কৰিব লাগিব ৰাজনৈতিকভাৱে কোনো এটা দলত জইন হ'বই লাগিব আপোনালোকে নিশ্চয় গম পাব আমি 1-2 দিনৰ ভিতৰতে সিদ্ধান্ত ল'ম আৰু হেমতে আমি প্ৰায় 300-400 হৈ যাব दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिया जेब्ला ज' जानायनि खोथा बुंदोंमोन BPFनि जानानै आंनो दैदेनदोंमोन जोङो रिहन दैमारि इमानुएल मुसाहारि रबिनसन मुसाहारि आरो रबिराम नार्जारि आरो आंनि दैदेननायावनो सावरायनाया जादोंमोन नाथाय जोंनि BPFनि दैदेनगिरि बिथाङा जोंनि सायावसो दाउट जानानै आंखौसो गोबां खोथा बाथ्रा बुंनायनि थाखाय बे खौसे जानायनि खामानिया आगोलाबालानो थाबथानानै थादों लोगोफोर नोंथांमोना बयबो खोनाबाय जानो हागौ आरोना माबायदि UPPLनिफ्राय 300निफ्राय 400सो मानसिया गाखोनो थांगासिनो रौता बियाबावहाय बेजोंनो लोगोसे मा होनदों खाम्फा बिथाङा माखासे बाथ्रा बुंदों जायनोखि BPF UPPL गोरोबनो थांनायाव माबायदि जानानै दा जोबथानानै दङ जिहेथु हाग्रामाया बे सावरायलायनायनि गेजेराव गावनि मानसिफोरखौ सन्देह खालामदोंमोन आरो माखासे रागा जोंनाय बाथ्राफोरखौ बुंदोंमोन बेखायनो दिनै खाम्फामोन बादि मानसिया आउट जानानै UPPLआव जयेन जादों बे बाथ्राखौ बुंदों बेसे सैथो बाथ्रा बेखौ बिसोर सिंनि बाथ्रा बिसोर गावसोर मिथिसिगौ स' लोगोफोर भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै आङो जिहेतु जोंनि लिडारफोरा गावजों गाव गोरोबनो हायाब्ला जों हारिखौ बोरै जौगाहोनो हानो बे मोनसे गिदिर सोंथि जोंनि गेजेराव जोंनि दैदेनगिरिफ्रानो खौसेथि जानानै मोजां खामानिफोरखौ मावनो लायोब्लासो जोंनि हारिया जौगागोन ओनसोला जौगागोन आरो जोंनि बड'लेण्डखौ मोननायनि लामायाव दंखायो बे बाथ्राखौ बिस्वजित दैमारिया बुंदोंमोन सिगांनि भिडिअ आं नोंथांमोननो दिन्थिखादों आरोना जेब्ला जों गावनि आयेन आफादखौ मोजाङै
सालायलांनो रोंगोन जोंनि गोहोखौ बाहायनो रोंगोन अब्ला बिसोर गावसोरनो मावनो हाखायो बिसोरहा गावसोरनो मावनो हानायनि गोहो दंखायो अब्ला बिसोरखौ जोंनो नांला बिसोरनो गावसोरनो माबाखौ खुंथायखौ एक्सट्रा खालामदो जोंनि आसामनिफ्राय बेखौ आसामा बुंना लानांगोन बे बाथ्राखौ बिस्वजित दैमारिया बुंखादोंमोन आरोना नोंथांमोना खोनाखादों स' बिदिब्ला जोङो खौसे जानानै मावनो रोङोब्ला जोंहा बड'लेण्ड मोननायनि लामाया खाथियावखा आरो जोंहा गावनो मोनसे आयेन दानो हानाय आफाद आयेन आफादनि गोहोआ जोंनि BTC आव दंखायो बे बाथ्राखौ जों बयबो मिथिगौ आरोना दिनैनि दिनावहाय स' रोजा रोजा नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ नायनानै बोरै मोनखो कमेन्ट खालामगोन लाइक शेयार खालामनो हागोन आरो सोरबा गोदाननि फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना होनो हागोन आरोना थ' भिडिअखौ जों एसेयावनो दोनथ'बाय लोगोफोर गुबुन मोनसे भिडिअ लोगो मोनलायगोन आरोना बयबो सापर्ट खालामलायदो थ' बाय